So, hello logofer, welcome back to my YouTube channel with another video. खुलुमबाय. So, दिनै जों सावरायगोन लेटार मार्क मोननो गोसो जानाय स्टुडेन्टसफोर. नों जितु मोनसे आयदायाव लेटार मार्क थामहिनबा फ्राय 80% मोननो गोसो खालामगोन, देन अब्ला नों आयदायाव आखा-फाखा जानांगोन. नों आनजादाव सोंलु बिलाइनि गासै सोंथिनि फिननाय होनो हानाय बादियै गावखौनो थियारि बा प्रिपेयार्ड खालामना लानांगोन. थामहिनबा नों जोबोद गोब्राब थाखोनि सोंथिफोरनि फिननायफोरखौबो होनो हानांगोन. सोंलु बिलाइनि सोमोन्दै बे आयदायाव जों मोनबोबायदि जोबोद गोब्राब थाखोनिफ्राय 15 मार्कसो कुइसन फैयो. स' नों जितु बे 15 मार्क्स कुइसननि एन्सारखौ लिरनो हाया, देन अब्ला आद्रा 85% मार्क्सनिफ्राय 80 मार्क्स मोननाया प्राय असम्भब. स' बेनिखायनो लेटार मार्क मोननो नांगौब्ला जोबोर गोब्राब थाखोनि 15 मार्क्सनिफ्राय एसेब्लाबो कुइसननि एन्सार होनो हाथारनांगोन. जों कुइसननि सोमोन्दै बे भिडिअ'आव सावराया बा सिगांनि भिडिअ'खौ नायहैबानो जाबाय. बेवहाय जों सावरायखांबाय. जोबोद गोब्राब थाखोनि कुइसनफोरनि गोब्राबथिया बा डिफिकाल्टिया गोबां रोखोमनि जायो. स' बे रोखोमनि कुइसननि एन्सार खालामनो नों आयदानि मोनफ्रोम फिसा फिसा बाथ्राफोरखौ बुजिनानै लानांगोन. गुबुन मोनसे रोखोमनि कुइसननि एन्सार होनो नों लेसननि गासै चेप्टारनिफ्राय एकदमबारे इम्परटेन्ट पार्टस इउज खालामनानै कुइसननि एन्सारखौ लिरनो हानांगोन. स' बेनि थाखाय बे भिडिअ'खौ मोजाङै बुजिना लानानै बेफोर बिनि गावबा गाव लोगोआव माबोरै सोमोन्दो दं बे बाथ्राखौबो रोखा रोखायै बुजिना लानांगोन. बे भिडिअ'खौ नोंथांमोना फ्राय स्टुडेन्टसानो नाय. only for students in important. Okay, so most important to all students. स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबबाय. नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनगोन. बाय बाय, टेक केयार. जय बर' हारिनिसै. जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो दाबाव. गोजोन्थों.